आङो दोंसे खन्थाइ आवरायनो नागिरदों। बे खन्थाइनि मुङानो जाहैबाय मोदोमफ्रु खन्थाइ। 63 सा एनडिबि जेलाव थानाय सोद्रोमाफोरनि थाखाय सोर मोदै गदों? 63 सा जेलाव थानाय एनडिबि सोद्रोमाफोरनि थाखाय सोर मोदै गदों? फरेस्ट एम रनजित बसुमतारी सारजों आंबो सिमांनि गेजेरजों जेलाव थानाय सोद्रोमाफोरखौ नायहैनायाव आंबो थांफानो मोनदों। 63 सा जेलाव थानाय एनडिबि सोद्रोमाफोरखौ नायहैनायाव सिमांनि गेजेरजों आंबो थांफानो मोनदों। नाथाय बिथाङा 63 सा एनडिबि सोद्रोमाफोरखौ लोगो मोननानै रुखु रुखु गाबो। 63 सा जेलाव थानाय एनडिबि सोद्रोमाफोरखौ लोगो मोननानै रुखु रुखु गाबो। बे समावनो आंबो बिथांनि गाबनायनि जेनाखि मोदै गनाय बेखौ सिमांनि गेजेरजोंनो आंबो सारायाव नाजावो। सारायाव नाजावखांनायनि उनाव सानैजों फैफिननाय लोगो लोगोनो मोनसे जायगायाव इउपिपिएलखौ बिदाय होनायनि नामाव रायजो राजाफोरनो बेदर खाजि एवदोंमोन। इउपिपिएलखौ बिदाय होनायनि नामाव रायजो राजाफोरनो बेदर खाजि एवदोंमोन। बे समावनो आंबो रनजित बसुमतारी सारनि मोदैखौ सारायनिफ्राय लखबनानै होफ्लाङो। खाजि एवफुबाय थानाय समावनो लखबनानै होफ्लांनायनि गेजेरजों दिनै साफ्रोमबो रायजो राजाफोरनो बेदर खाजिखौ राननानै होयो। बेदर खाजिखौ राननाय लोगो लोगोनो साफ्रोमबो रायजो राजाफ्रा फेरेंगा सारनि मोदैजों संनाय बेदरखौ जायालाबानो खाथियाव थानाय मावजि बोरमानो हरो। फेरेंगा सारनि मोदैजों एवनाय बेदर खाजिखौ जायालाबानो खाथियाव थानाय मावजि बोरमानो हरो। बे समावबो मावजि बोरमायाबो बिथांनि मोदैजों संनाय बेदर खाजिखौ मोनामसुनानैसो खारलाङो। बिथांनि मोदैजों संनाय बेदर खाजिखौ मोनामसुनानैसो खारलाङो। बेखिनियानोसै, गोजोन्थों।